जों जेफ्रो बैबा हिंसा रजागो आफ्रो जों बेलाय खेनो जलिबोतै अनहैप्पी इंगो आबो सिनिसि साया जोंनो हिंसा रनाय बरक रगने साया करै तामनि हिनके हिंसा रनाय बरकले बजे बरक नो हिंसा रनाय बरकनि लय सि बैनो हिंसा रनानि बरकनि नेचार सि अबहाय जों अबहाय रकनो तयै जलवै तंके जोंसि बुचिया जोंसि बुतवा कलायो जों अबहाय रकनो तयै बैबा हिंसा रजाक मा रकनो तयै वानसगै ओभार थिंकिंग खलायै अनहैप्पी इंगै तंग थाइबो करै रमदि ताबक जों कायसा पार्को बेरायनानि थांखा आ पार्को आमिं फानो पुंगै तंखा आ आमिं पुंमानि खरांनो खनावै जों जलवै तै अनहैप्पी इंगै तंके सिनिसि साया कलायो तामनि हिनके आमिंनि नेचार सि पुंनानि जों आमिं पुंमानो मोबो मथागै माया हायनि बागै जों बुचिवै मा तंनाय आमिंनि नेचार सि पुंनानि इंका रमदि ताबक हिंसा रनाय बरक रंनि नेचार बो अबहायनो बैनो हिंसा रखे बरक खुशी इंगो बैनो बरक गसिपिं खायमानखे बरक बेलाय खेनो खुशी इंगो बरकनि नेचार सि अबहायनै जों जेफ्रो फानो बुचिवै मा तंनाय जों ओभार थिंकिंग खलायथाय करै बैबा हिंसा रजाक मा रकनो तयै वानसगै ओभार थिंकिंग खलायखा इनके जों खुशी इंया इंगो ओभार थिंकिंग जेफ्रो इंगो आफ्रो सिनि हामयामांनो बेसि वानसग जाकोगो।